Hai लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थालायबाय ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांलायदो लोगोफोर ओमफ्राय भिडिअ खालामनाय जाथाराखै आरोना लोगोफोर बिदिनो दंलाबायो नै बिथाथ' बानायखाया मालाय गावबा नै मबाइल गंसे मोननानै माने आजिखालि आइफन लाबाय मबाइल गोदान मोननानै माने आंनिखौ नायफिनला आरोना ओमफ्राय फेसबुकनि खामानिखौबो आंनो मावनो होनाय नंला आरोना गावहा हारसिं मबाइल मोनखाबाय नालाय ओमफ्राय दा माने एमबिखौनो आंबो नायजोबनो हाला ओमफ्राय गावनिखौथ' गाव मिन्थियानो आङो नायजोबनो हादोंना हायाखै खिन्थु आंनिया हरबाबो जोबा आरोना भिडिअफोरबो हगारनाय जायाखै नालाय नायस्लाबनोनो हालाबा ओमफ्राय नोंखौलाय सोर गंनै लानो थिननाय फैसा दं नालाय बायबाय सेकेन्ड हेन्ड आइफन बायदों ओमफ्राय बेखौ लाना मा मावगोन नों दाखौलाय मा खामानि मावगोन ओरैजाय फट' मारिगोन माथो फेसबुकनि उइकलि चेलेन्जखौनो दाबो कमप्लिट बानायनो हायाखै आं फेसबुकखौनो दाङाखैबा ओमफ्राय बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो खोन्थाला मा जानांगौ ओमफ्राय गैलाय लांला दिननि देवबार मोनफैलाय लांबाय कमप्लिट बानायनो हानाय नंला इयो आंनानोबा जाबावाखै दाबो कमप्लिट आरो नांबावगौसो एसे नांबावगौ प्लिज लोगोफोर एसे नायनानै थाब खालामलायना होदो आरोना भिडिअ खालामनाया बिदि बखियाबा जायो नामा हो होमबा बबा लाथा बबाबा थाबासो जासिगोन आरोना लोगोफोर होमबासो जासिगोन नोंनि मथेबा नै आंना बोराया मा होनो बोरमा गुमदों मालाय बोरमा गुमलाय अमा गुमलाय मा खालामनायमोन अमा फिसायाबो आदार जायाखै अमा फिसाया थुनथुला फिसाया आंना जाथ'वाखैमोन दासो जानो नागिरदों होमबालाय बैखौ जायाखै दाबो नै बुरजानासो दङ अमायानो मा जानोसैलाय बोरदो रहिदाव नाङा थां गोजानाव ओइ मोस्रियानो फैदा जादो दे थुनथुला फिसा जादो deh buru ơi thuê đâu ngang kho ấy đâu ngang à ấy đâu nước ओमफ्राय नै लोगोफोर आं एसे देलायनानै लिपस्टिकबो फोनबाय ओमफ्राय फटकबो लाखांबाय आरोना ओमफ्राय बे फटक लाखांनानै एसे देलायबाथाय बोराया जोंहा जि माबा माबि होननानै एदावसोयो मा लायथां माथो होननो रोङाखै माबा माबि गेलेदों लायथां ओमफ्राय जि देलायबा मा होनखायो बियो आंखौ माने ओंखायनो आङो लाजिनानै देलाय आरोना एकदमबारे लिपस्टिक फोननानै मालाबा एसे देलायबाबो माबा माबि होनसोगारो एसे देलायनो नागिरा आङो ओमफ्राय बियो माबा माबि होननालाय ओंखायनो देलाय आरोना आं लोगोफोर ओमफ्राय दा गावहायनो मबाइल नायगासिनो आरो नै लोगोफोर फुंबाथाय बिबारा इदि जि आराम बारो आरोना नै एखे फुनाबो गारथाव जाया मानाबो गारथाव जाया नै इयावबो जि मोजां बारना दं आरो ओमफ्राय नै गोमोआ बारसिगोन ओमफ्राय नै गोजा बारो आरोना सानफुल नै इयावबो बाल्थिं गंनैनि आरोना जि साइज नुयो रियेलाव बांसिन मोजां नुयो लोगोफोर ओमफ्राय इयाव एसे फुल्लाला नुयो ओमफ्राय नै इयावथ' मोनथाम जातनि दं आरोना नै बे मोनसेयाबो गथायाबो ओमफ्राय इयो सिजौ बायदियाबो आरोना जि समायना नुखायो नै लोगोफोर फुंबाथाय बार जि आराम जिरायनानै नै लोगोफोर आङो रिल्स बानायनो नागिरबाय दं बोराया आंखौ माबा माबि थिनगासिनो आरोना गावनानो एकदमबारे माबा माबि खामानि मावनानै होनांगौनो ओमफ्राय दा खारलायबाय एकदम लोगोफोर नै खामानियानो जोबनो थाङा आरोना नैबे बिथांना ओरैबायदि माने खामानियानो ओंखारबाय थायो नायलांबाय था आरोना लोगोफोर आंखौ मा खामानि थिननो नागिरदों बियो माने ओरैबायदि बिनिया खामानियानो जोबा आरोना जि जारलाखा फैद' मासे गोबाव आं एफा गोबाव नेनो हाया एसे दिन थगायनांगौ ओमफ्राय लोगोफोर मालायफोरा मा होनो फिसाइफोरखौ जि फ्रेन्ड भिडिअ खालामोना आङो फ्रेन्ड खालामनोनो मा खालामनो होननानै माने नागिरनानै मोना आरोना लोगोफोर ओमफ्राय मिथियोबा मा फ्रेन्ड भिडिअ लाबोनो आंखौ खोन्थाहरलाय लोगोफोर आङो नागिरखुमागासिनो मोनाखै आरोना एकदमबारे मा खालामनाय हामगोन ना मालायफोरालाय बोरैथो थाब मोना लोगोफोर ओमफ्राय आंहा नागिरना मोनाखै आरो
नै एल'ग्रा ओरै एल'ग्रा ओमफ्राय ओइ बिजों मा खालामनांगौ खोन्थादो गय जादोंमोनहाय माने नारियावनो माबा जमा जाना दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं एरख'ना होनांसिगौ आरो हारसिंहै एरख'ना ला बिदि गिदिर नारें नङा सोरनो नायना होनांगौ जाखो नोंनालाय नेगासिनो ओमफ्राय गोदावस्रावनो ओमफ्राय आंहा जिरायनानै एफा मोजां देलाय मालाय आर'नाइ लालायनानै रिल्स आदै मालायनि आथिं लोगोफोर माइ गायनो थांनायावनो आथिङानो आंना मा होनो बथल गोबाय बौना फैदों आरोना रायजोनि माइ गायनो थांदोंमोन ओमफ्राय जायगायावनो स्रिट मोनखादोंमोन आङो बेनिफ्राय फैनानै ओजाथ' फात्ता मोनजायावसो नायफैबा बथल गोबाय बौनायासो बिदि जायो गनफोरबाथ' थुलांनासो थाङो ओरै फ्ला बौखादो लोगोफोर मेजेमानो ओंखारलायदो ओमफ्राय दा इयाव माबा मोनसे हाग्रा नांबानो बिराद सायो आरोना ओरै इयावनो दांनानै होदो साल मोरखा दे बिदिब्ला लोगोफोर दुगैखांनानै खर' लोबखां आरिखां फिसाजो नागिरनो थांदो आरोना आङो फिसाजोआ जोंहा न'आव माबायाव गामियावसो दंहैयो मालायनो बे बिथाङा दुगैखांनानै आर'नाइ गस्ला गानलायनानै दङ माने ओंखामबो जाखांलायबाय आरो इयो ओमफ्राय दा आङो फिसाजो नागिरनो थांसै बेरायनानै दंहैयो बिदामोनदोसो गेलेनानै दंहैयो बेहा बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय लोगोफोर